Kalimantan apa yang ni macam keadaan video nanti ko fin kipsa berbawa sperma jauh pokoknya dan mahal sana berdamu gay. Ini vlog ko press itu saya lama jabai hane mani interesting kamera saya tak kalang mana ini pai sih kalau request kamu saya perketan bawa saya please subscribe karena halang like comment share kamera macam mana. Gas mana ada itu masuk deli itu ngarna mana salah jirai pada mana ngeri yang table awai pergi bautarlah. Besok itu masuk di membrang arna, by izinnya sudah nonton koblang karya arna, isi video lansir sana nih hai. Tuh, naya masih video bilang di luar sana macam mama share kamlang nah hai. Ampai mana pun jebana mau kian ini, izinnya gelis nandung warna bustu ai, gak tahu salai bay. Obesi breakfast apa noita sai kan nalai, thatu deng. Ampai nih, maya bahagian pelajaran apa ini ya. Istilah korban kabarnya honan dani, kupazai babji ersigen na, bayar macam mana sani mana ni orang lakukan sang, bayar dalir runai dong oh, sampai kaya kira supi kapai, pari sih dekai ni bukan dekai terbiang, sampai ni mereka banggal babji, oi nai cuya bini jah, sana badengang, serkuba daujung sana, oman sana nunani yang wajah, bini seges kanggas nara, mereka serutu zanan piba, jadi beri yang ma, udah jeng ma, mekang jengang lainnya. Makanya roh tak aman apa gus kang sih mau mesti sana nih tak tahu biar na, ini bantu apa, muya si orphan jadi nggak siapa nih, nani makan dong lagi, man karo kuang cak umun na, sul jira kau, ya ang bajian neng bu menjian nih baju sih, banai bayar, ebar na ebar kasku banai bay, ebar kasku harus banai jadi, kar de. Tukai bena ada sekarang sini lain ri baju tukai na biar, kembali sini bawa aku tu pun kata ek tukar belajar bisni kata aku ladang bang gondol sangat na geder. Sol sila gila, saan bah hakrang anang sol sila menjak kaya be, neng mantek arang kuatan kulana nih, erpijja, bapa nama ni deh, sabai, ibarat nabi ko bana zebsigan muzang bana deh. Jangan jirai panane menggilai biang nih bibu kusur kasar ma sanci gaya. Ada na gila nih sona nih ada dia logai jubai nih dia. Mandi kemari ya kening baba ada geligun solek kayau. Ada de panai de angkam song seri hai. Ang na goto jeng bara gede giar nah bijinya. Mancan bijinya kabrang katang se. Malah bau no ayu masur gay jakhe di sanfranga nang angko nang na tayang na bijinya kaman sian. Moonbaibo alur sih hulai bobe na dah misalnya jai babas na hanci jabai lokal mabana soai maza gutau mudum kaya na lokal gutau alda jakai na lokal ni flavor na जेबो गैया दालि भाजा बेनो दालि लेबु आरोना आनाने लेबुआनो बिथां हरखोनाया मोनगुलायबाय नोंबो जागोन नामा दालि लेबु जागोन जायाहाय बियो लेबु दे सिम्पोलैनो ओंख्रिया जाबायानो आरो माथो नांबावगौ बे जानानै आरो नै बै आमोलावहाय बिथांनो आङो ना गोरान एवना हरनाया सना दङना दाबो लाबाय आङो एसे ओमफ्राय बानलु जानो हायो ना हाया लादों आरोना नों लेबु जाया होननाया नोंनाव सेबाखै आं दे हरदो आं माबागोन सना स' थुमनानै लागोनसै फिसालाया टिभि रुमाव जाहैबाय बिनानावबो जा दिगदार थांबाय आदाया नानि ए बिदाखौ एबाकासआव दोनबोदों माने सान्दुं सायख्लुम बेलासियावनो लाबोदों दिनै बावलि लायालै खालि बावलि बोरो मानसिया दखानानो बन्द'सो हैनो हरलाय इयावनो आरोना खनसे गोदान खुलिनायावहाय आदार मोनजाबोनानैसो सुखु सान्थि आरो बियो ओरैबायदि फैदो जाबाय फै मानो बायदि जानागुरु खालामखालाय उदैनिफ्रायनो स्कुटि दांनो मोननायखायनो बोरैबाथार बियो फैदो फै नै ओमफ्राय लोगोफोर दानोसै एथ' थिं सान्दुं गरम गोलोमस्रावलायनायमोन ओमफ्राय दानो बार उल्थांलाय फाल्थांलाय जाजोब्बाय नै आब'मोननि नालेंखरा आरो बैसिनि नालेंखरा दानो जोमै साग्लोबबायानो आरो बोथोरखौलाय आरो मा हामबावनो होननायसो जानोसै
बार खोलो खोलोखाय बेयावनो एसे जिरायबाय आङो आरो नोंथांमोननि गोबां भिडिअबो नायबाय बेनिफ्राय आङो मा होनो मोनब्रै मोनबा साब्रै साबासो आगैमोन आलदा आलदा आगैमोन आरोना बिदि कमेन्ट मोनदों जे आब' पिबि ब्लग्स आब'आ मानो ब्लग्सखौ बानायथाराखै होननानै आंनाव कमेन्टाव मोनदों सोरबा सोरबा नुफ्लांखादों जानो हागौ बेनिफ्रायहाय मा होनो जेब्लानिफ्राय भिडिअ बानायाखैमोन बिनि उनावहाय आंबो मिथिखादों बानायनो बाथ'नानै बानायाखै होननानै आरो नै दा रिसेन्टलि गाव भिडिअ होदों रिजेना मा खिथाखादों गावनो थ' जाय नायाखै नायहैबानो जाबाय माने आंनाव नायग्राफ्रानो बेनावबो नायखायो बेनासो चेनेला आंनिफ्राय आगोल खालामखानाय बेनि नायगिरिफ्रासो आंनाव नायफैखादों अनसायफैखादों आंखौबो आरोना थ' दा आगैमोना नुहैबाय जानो हागौ पिबि ब्लग्सआ मानो माबा भिडिअ लाबोआखैमोन होननानैहाय आरो दाथ' बोरायबो फैदों नालाय फाजोंनि भिडिअबो एसे लाबोनो गोसो जाबाय खोमा ओंखायनो लाबोबाय आरोना आंबो फन रायलायनाय जाथ'थाराखै दासान्दि आरोना नोंगौबो बे बिजावजालिनि बुंनाया थिगबो गथ'जों गथायजों लाबोआबा लाबोजायासै आरोना हेरेसमेन्ट बोरैबासो जाखायो मेंग्लिखायोबो आरो फरायखानाय फिसा देरस'नाय थाबाय नालाय ओंखायनो लाबोआबा लाबोजायासै आरो मबाइलफोरखौथ' नायथिजाबाय थाखायानो बिसोरनि सिगाङावनो नोंगौ बे थिगखौनो बुंदों ओंखायनो आंबो नै दा बाबु गैया नालाय एसे सान्थि आरोना बेनिफ्रायहाय स्कुलफ्राव खुनुरुखुम हगारहरखांबाथाय लाबाय आरोना नोंगौ मबाइलखौ बुहुत खम नायनांगौ दा फरिखा जानोसै नालाय आंबो ओंखायनो नोंथांमोना आन्दाज मोनखादों जानांगौ आं फुंफ्राव भिडिअ हगारोबा कमेन्टफोरखौ नै हराव फिसाफोर उन्दुजोबबासो आङो मबाइलखौ नायनानै खालामो आरोना माने गेजेर गेजेर बारा भिडिअ नायनाय जाया आरो कमेन्टफोरखौबो आं इसेबां रिप्लाइ खालामनाय जाया आरोना खिन्थु मोनायावसो स्रां खालामजोबो फिसाफोरखौ फोरोंखांबा जाहोखांबा उन्दुखांबा आरोना नोंगौ जों मबाइलखौ खम नायमारनांगौ गथ'फोरनि सिगाङाव आरोना बेनिफ्राय आंना नैबे मोनसे ओरैबायदि सोरबा लोगोफ्रा सोङो मबाइल नायना नाया नानिया होननानै खिन्थु आं दा मा होनना बुंनांगौथाय माने उन्दैयावबो आं माने बिदि दांहोनाय मानाय जाखाथाराखै आरोना मबाइलखौ आरो मबाइल आं गंसेल'खा आंहा साबधान बेखौनो गावसोरनिफ्राय फ्रि जाबासो आं नायखायो नालाय ओंखायनो माने मबाइलखौ दांहोला बिदि गैखाथारा आरोना आरो आंना मबाइलाबो बिदायाबो दांबाबो मोनखाया मानो होनबा फुरा लक गोजा स्क्रिनाबो लक इउटुबाबो लक गासिबो लकसो आरोना स्क्रिनखौ अन खालामनो रोंफ्लांदोंबाबो आं लक खालामाखैबाबो इउटुबाबो लक जानानै थाखायो आंनाव जेने थेने मालाबा हिसाबनि एसे होनो गोसोबासो आङो होथावथावबासो माने होनाय जायो आरोना ना बिदि उन्दैनिफ्रायनो खुनु दांनो मोनि अयभास गैयिखायसो नायनो बिया आरोना आंनि फिसाया बेनि खाथियाव मबाइल नायबाबो बियो नायनो बिया आरो एखमबा बिदाया दसे नायनायावहाय नायफायोबा मामि मेगन साबाय होननानै बियो नायफाया आरोना मेगन सायो ना मा मबाइल नायबा सायो मेगन सायो होननानै बियो नाया आरोना मा सोनामा ओरैनोथ' आङो सोरबा गथ'फोरखौ 2 बोसोर 2.5 बोसोरनिफ्रायनो आङो मबाइलखौ नायनाय नुयो हारसिंनो ओरै थुखो नायनाय नुयो खिन्थु आंनि फिसाजोआ बिदि नङा आरोना उनाव देरनानैसो मा जायो खिन्थु नै दा बिदि मबाइलजों लेनदेन गैया आरोना आरो सोरखौबाथ' आं नुदों ओंखाम जानायाव मबाइल अन खालामबासो ओंखाम जायो आंनि फिसाया ओरै होनलायनाय आरोना थ' मोनफा अयभास जालांनाय बायदि जायो आरो मा होनो बयबो गथ'फ्रा एखे जाया बयनिबो सयसा एखे जाया बिसोरबो बर्थमान आंनि फिसाया बिदि बिलाबायनो रोङा आरोना बिदिनोसै ओमफ्राय आरो खमानो नायनांगौ जों मबाइलफोरखौ बेखिनि आरोना बेनाबो रिजोना बेनोमोन बिनि थाखायनो बानायथ'वा भिडिअखौ बिदिनो बानायलाबाय थायाखै होननानै बुंदों आरोना ओमफ्राय आङो नाजालांगोन फिसालायाथ' स्कुलावसो थांखायो सानफाथोलो स्कुल थाहैखायो नालाय मोनसेसो ब्लग्सखौ जेने थेने खालामनानै आङो एसे जाखिनि क्लिप हायो मोनसे होलांनो नाजागोन आरोना मबाइलाव नांथाबबाय थायाबाबो जाखिनि एसे फ्रि टाइम जायो बेयाव एसे नागारनोसै आरोना मबाइलखौबोथ' नाथ्रोनानै दोननो हाया बे समावनो जा एसे खामानि थायो मबाइलनि बेखौ मावनानै लोगोफोरनि जा एसे भिडिअ हगारनाय थायो बेफोरखौ नायस्रांसै आरोना जेने थेने माने लांफानोसै चेनेलखौ खुलिबाय जखन मा होनदों नानि नोङो मा होनदों नों आं बोरै जागोन होनदों नांखौ मोना सौआ हा मानो बिमाखौ मोना सौआ माब्रै ओरै नों खाथियाव ओरै जागोन आं थारमाने सनाफोर उदै हासिनाय दिन सफैगासिनोहाय आंना बेखौनो गावहा गथ'फोरखौलाय आरो मा बुंनो ओरै जागोन आं जाबाय आं बुजिजोब्बाय आं जाबासो मिन्थिसिगोन उदै हासिनाय दिन फैगौ नालाय बिमानि फुर्टिथार नोंनि बिदाया उखसायबाय थायो बिनानावखौ आरोना बेखौनो गाहाबो गाननायखां रायखांबाय थायो नोंनो आं बिदि दौगोन नों बिदि जागोन नामा आं नोंखौ मोनना सौनाय नङा नों गोजौथार बिदि बुंबाय थायो आरोना गाहामानो आंनोबो दौगोन नालाय ओमफ्राय दान्दै समाव लोगो फिसालाखौ लायनो ओंखारलायबाय साबि नोंनो मानो नांगौ नोंसो सलायनोसै नामा गावनोसो साबिनो लाबो
डाइरेक्ट आदारावसो रेडि आरोना ओइ गुनसै नानि केक मोस्रोमा सना मोस्रोम बानायखौनो आं फिसा आन्दाज गैलायलाहाय भगबान जादो दे फैबाय नालाय फैबाय बिमायाबो ओमफ्राय नै कफिसो लायबावसै जि गोबाव जाबायमोन आं लोङैया बै एमलाव मालाबा लोंनानै देखायनाय ओमफ्राय नै आरोना बिसोरल' जानांगौ आरो बिमायाबोथ' जानांगौना बेखौ जानानै लानोसै आंबो बाबा आं दलद थायाबा रागा जोङोथ' जाखांबाय नालाय दलद जिरायनांगौ गुसु गोला नागिरबाय थानो नाङा बारा बुस्थुआनो लाजाया ओमफ्राय आङो ब्लगखौ बेजों लोगोसे दोनथ'नोसै आरोना नाजाजोब्बाय खाथोम नाम्बारखौनो थैदो गैला सना गैला ओमफ्राय उदै हासिनाय दिनै एसे माबा जाबा बुस्थु बायनानै लांफाखानोसै बेलुन बेलान माबा माबि नाङा होमबा दालाय बेफोरो जानबाय बिमानिखौबो जिख्लासो जाना होबावबायसो बेफोरखौबो लांफाखानोसै एफा लांफाखायाबा जाया ना खनसेनोबो जालायलाङाना थ' दा आङो ब्लगखौ दोनथ'नोसै बारा लाबाय थाला बेखिनिखौ दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो नांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आं लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच